इउपिपिएलनि थांखिया गिबियाव बिमा माहारिखौ माइनाव बिमा दानाय, बेनि उनाव जोङो इयुथफोरखौ जोहोलावजोफोरखौ लानानै जोंनि जा इयुन बेखौ दानायनि थांखि। गासै बर' रायजो राजा नोंथांमोना हयथ'बा बिथां बिआर फेरेंगा आरो रन्जित बसुमतारी एक्स NDF ना बिथाङा जाखिनि खोथा बुंबाय नोंथांमोना हयथ'बा खोनाबाय जानांगौ आरो इयुथ्सफोरनि बारै बिथाङा मा खोथा होनलांदों आरो आइजो माहारिखौ माइनाव महरै दानाय जोंनि UPPLआ बेफोरबायदि खोथाखौ बुंदों। थ' लोगोफोर, हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव आं नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। थ' लोगोसे आं दिनैहाय नोंथांमोना हयथ'बा आंनि खोथा बुंनायनि सिगां बिथां रन्जित बसुमतारीनि खोथाखौ खोनाबाय जानांगौ आरो इयुथ्स जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा हयथ'बा खोनाबाय जानांगौ बिथाङा मा होनलांदों। थ' बिदिला आं माखासे खोथाखौ जागायजेननोसै। आइजो माहारिखौ बियो दिनैहाय माइनाव महर दानायनि खोथाखौ बुंदों दे। एक्सुअलि आइजो माहारिनि माइनाव बिमाखौ नों दानो हामारबायना, ओमफ्राय इयुथ्सफोरखौ इयुन लामाखौ खालामफुंजोबनो हाबायना रन्जित बसुमतारी नोंथाङा जे जेब्ला बुंदोंमोन आं देरहायोब्ला, दा दिनै नोंथाङा फैयै नोंथांनि सरखारबो फैबाय आरो नोंथाङा EMबो जाबाय। नोंथाङा आइजो माहारिफोरखौ दिनै माइनाव महरै दानो हाबायना? आं नोंनाव बेखिनि खोथाखौ सोंदों। नोंथाङा लाजि मोननो नाङा। आरो आं जोंनि बर' आइजोफोर, बर' रायजो राजानि आइजोफोर, जेसेबां जोंनि BTCआव थानाय आइजोफोर, नोंथांमोना मोनबाय नामा? माइनाव महर दाजानायखौ मोनदोंना? नोंथांमोना जुदि मोनथियाखैबा बे खोथाखौ रन्जित बसुमतारीनाव जों BTCनि बा आउट अफ BTCनि बर' आइजोफ्रा थांनानै खनसे बिनि न'आवनो हाबहैनानै कुइसन खालामहैनाया मोजां जागोन होननानै आं सानदों। थ' आं बेखौल' बुंनो सानो, बिथाङा इलेक्सन केम्पेइनाव माबायदि खोथा बुंदोंमोन। बिथाङा हयथ'बा आं मैया दाखालिबो माखासे मा होननानै बुङो साख्रिनि बारै माखासे खोथाखौबो बुंदोंमोन। बिथाङा हयथ'बा नायनानै लाजि मोनदों जानांगौ। लाब गैया रन्जित बसुमतारी, नोंथाङा लाजिनानै बा दुखु मोननानै जेबो लाब गैया। नोंथाङा जा बुंदों बिनि खोथाखौसो आंबो बुंदों। नोंथाङा इलेक्सननि केम्पेइन समावहाय मा खोथा बुंदों बेखौ आङो खालामनानै जाहाथे नोंथाङा खामानि मावनायाव साबसिन जायो, बोलो मोनो, बे हिसाबैसो आं होनाय जादों। दिनैहाय नोंथाङा आरोबाव बर' आइजोफोरखौ माइनाव बिमा दानायनि खोथाखौ बुंदों, बेबो थांबाय। दिनै इयुथ्सनि बाथ्रायाव फैफिनबावनि, इयुथ्सफोरखौ मा होनो इयुन जोलै दानाय, बेखौ इयुन जोलै बा दिनैहाय 2 बोसोर खावसे थांबाय, 3 बोसोर थांबाय, बेखौ खालामनो हाबायना रन्जित बसुमतारी? बे आंनि मोनसे कुइसन। जोंनि इयुथ जेनेरेसन बिथांमोना माबायदि जानानै दं? हाजिरा खामला मावनानै जानानै दिनै बिथांमोना आग्रोम मोनाखै, थेवबो नोंथांनियाव थांफेराखै। बै लाइमोनफ्रा, बै इयुथ्सफोरा, नोंथाङा बुंदों इयुथ्सनि बारै नोंथाङा इयुन जोलै दानायनि खोथा, बेखौबो दानो हाबायना? आं गासैबो बर' रायजो राजा BTRआव थानाय इयुथ्स लाइमोनफोरखौ खावलायदों, नोंथांमोना बिथांनाव थांनानै खनसे सोंहैथां। रन्जित बसुमतारीया लाजिनानै लाब गैया बा दुखु मोननानै अफ्रिखौ दुखु बा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया। अफ्रिया बेफोरबायदिनि खेथ्रआव होनबाय थागोन, होनलांबायबो थागोन। थ' रायजो राजा नोंथांमोना नायदोंबा बिथांनिसिम दैथायहर। थ' दिनैहाय आरो सानदे मैयाहाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन। मानो हगारदोंमोन? आं साख्रिनि बारै हगारदोंमोन दे। बिथाङा मा होननानै बुंदोंमोन? दिनै खालामनो गोसो जाफिनदों आं। भिडिअखौ ससे दामनानै होगोन आं। मोनफ्रोमबो NDPनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन। आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय। रायजो राजा नोंथांमोना नुबाय जानांगौ साख्रिनि बारै बिथाङा मा होनदोंमोन।
एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर एनडिएफबिनि मुङाव जेसेबां बुजानाय गावथारजानाय मुंख्लं जानाय बिथांमोननो साख्रिखौ आं होगोन आं दिनै नोंथांमोननो खोथा होनानै दोनबाय बेफोरबायदि खोथा होनदोंना रन्जित बसुमतारिया लाजिनाङा जायफ्रा एनडिएफबिनि मुङाव थैनाय बर' रायजो राजा बिथांमोना दिनैहाय नोंथांमोननि अनसुंथाइ 4 लाख जिहेथु मोननांगौमोन बेखौबो मोनाखै होनबा नोङो दिनै बे जाय न'खरा दिनैहाय बुख्रुब जादों न'खरसेयाव सोरबाया 2, 3, 4 गावथार जादों पाब्लिकफ्रा होनबा दिनैहाय बिथांमोननो नोङो रन्जित बसुमतारिया होनो हाबायना बेखौ एनडिएफबिनि मुङाव बुथारजानायफोरनि साख्रि होनायनि खोथाखौथ' दोनथ' दिनैनि दिनाव मानो स्टेट 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ मानो स्टेटआसो मानो होखो नोंनि सरखारा दिनै मानो 3rd ग्रेड 4th ग्रेड बे साख्रिखौ मानो स्टेटनिफ्रायसो फैखो नोंनि बिटिसिआव होनो हायामोन नामा रन्जित बसुमतारि दिनैहाय स्टेटनिफ्रायसो जुदि फैदोंबा होनब्ला नोङो मा हिसाबाव माबे अंकजों माबे माबाजों नोंथाङा बे मुंख्लंफोरनि जायफ्रा बुथारजानाय एनडिएफबिनि मुङाव जायफ्रा दुखु दाहा लादों बुख्रुब जादों बिथांमोननो माबायदि होगोन नोङो बेखौ एसे साननानै नायनाया मोजां जागोन होननानै आं सानो थ' दिनैहाय नोंथाङा 3rd ग्रेड 4th ग्रेडखौनो होनो हाफेराखै बिटिसिआ होनो हादों नामा सोरबारे मोनदोंब्ला बेखौ आंहा बुंनांगौ जेबो गैया मोजांनि बाथ्रा किन्तु दिनैनि दिनाव स्टेटआसो 3rd ग्रेड 4th ग्रेड बिटिसिनिखौ होनो हमदों मानो नोंसोर होनो हायामोन नामा पावारानो बिसिबा नोंथांमोना जोंखौ पावारावल'नो फैनो हो होनबाय थादोंमोन रायजो राजा दिनै फैहोबाय रायजो राजानि फैहोनायनि जाहोनखौबो सिन्था खालामदो आरो नायदो ओरैनो दिनै जानला मानला खोथा नों रन्जित बसुमतारिया गोदाव सोराव खोथा बुंनायखौ आङो हामजानाय मोनाखै आरो मोजांबो मोनाखै आंल' नङा नोंनि जि बाथ्रा बुंनाय नोंनि बे साख्रिनि बाथ्रा इयुथ्सखौ इयुन जोलै दानाय मा होननानै बुङो आइजोखौ माइनाव महर दानाय साक्सेस जायाखै मोनसेबो जायाखै बबे बिथिङाव जाफेरदों रायजो राजाया अन्नानै बेखौ कमेन्ट खालाम मोनथिबाय दाखालि आं होनायनि दाखालि मैयाहाय थिग 1टा ना 2टासोआव आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन रन्जित बसुमतारिनि बिथांनि माखासे खोथाखौ नुनानै थानो हायाखै आं मोनथिबाय रन्जित बसुमतारि नोंथाङा दुखु मोननानै बा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया अफ्रिखौ नोंथाङा गोबां खोथा बुङो नोंनि बुंनायखौ आङो जेबो मोना बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि खोथा बुंदोंब्ला आं रायजो राजानाव क्षमा बिदों आरो क्षमाबो बिखागोनबो नांखागौबो होखानांगोन आंनोबो आं बेखिनि खोथाखौ दिनै सिदिनो बुंनाय जादों दिनै आइजो माहारिखौ माइनाव दानायनो माहायथो माला दागोन माथो सनमान होदों माइनाव महर दागोन होनो माथो आइजोफोरखौलाय जेबो भेलु गैयिफोरबायदिसो खालामना दोननायखौ नुनो मोनदों दुखु मोननाङा रन्जित बसुमतारि सिदा सिदिखा ओमफ्राय इयुन जोलै दानायनि इयुथ्सफोरखौ बेखौ दाबायना सानबायना बिए एम ए फरायनानै दङ हाजिरा मावनानै जानानै दं बेसेराफोर बेफोरनि बारै नों एनडिएफबि सोमावसारनायनि समावनो रन्जित बसुमतारि एनडिएफबिनि नोंबो एनडिएफबि आं नंथ'वा दे नोंनि बे एनडिएफबि सोमावसारनायनि समाव बे एम ए फरायनायफोर बिथां गथ'फ्रा सेंग्राफ्रा मा जानांगौ बेखार जानानै दं ओंखायनो नोंथाङा बिथांमोननि इयुन जोलैखौ सिन्था खालामनानै नोंथाङा बुंदों जेला साख्रिखौ होनो हागोन होनानै होदो बिथांमोननो माबा मोनसे होनानै हो बिटिसि अफिसाव साख्रि होनानै हो लाइमोनफोर दङ मेल्लानो आरोबाव नोंथाङा बुंबावदों एनडिएफबिनि जायफ्रा मुंख्लं जानाय मुंख्लंनि खोथाखौ नोंथाङा
दासिमबो सानफेराखै नोंनि न' खाथियाव दं बिसिबा गिदिर सेनियर मस्ट सेनियर जाब्रां बिथांखौ दिनै नोंथाङा खनसेबो थांफेराखै जानांगौ दुखु मोननानै लाब गैया 14 सेप्तेम्बराव नोंथाङा फै बे जाब्रांनि गोथैस' हाखराव अब्लाना आंबो थांगोन एटेन्ड जागोन होमबाखालि बावहाय जों मार्टियास डे खुंगोन जाब्रांनि गोथैस' हाखराव जों खुंगोन अफ्रिया खुंगोन फै नोंथांखौ आरो लाइजामबो हरनायबो जागोन नोंथांनो ओंखायनो नोंथाङा साख्रिनि बारै होनो हायाब्ला जानला मोनला खोथाखौ दाबुं एनडिएफबिनि मुङावहाय गोबाङानो थैदों बुख्रुब जादों गोबां रायजो राजा बुख्रुब जादों मा बुख्रुब जायाखै नोंल'सो दिनै ओंखाम इसेल' नोंथाङा ओंखाम इसेल' रसा नांना थाहैदों साननै सानथाम बिदि रसा नांनानै थादों खिन्थु बर' जोहोलावफ्रा दिनै फेक इनकाउन्टार खालामजादों सोरनि नामाव एनडिएफबिनि नामाव ओंखाम बोथिसे जाहोजानायनि बुख्रुब जादों दिनै बिथांमोननो माबाफोर होफेरदों दुखु फोरमायहरो अभार फनाव रायलायहरो आंजों दुखु खोन्थाहरो आंनि न'आवबो सासे गावथार जादों एनडिएफबिनि नामाव माला सना उमुक उमुक सन मस्ट सिनियर अब्लाना नोंथाङा आफादनि खोथाखौ सानफेरा नोंथाङा बेंटल कलेजनि सासे लेक्सारार मावग्रासोमोन बै समाव मिथिबाय दा फैयै फैयै नोंबो सासे एनडिएफबि आफादावनो हाबदों जइन जादों ट्रेनिं लादों गिदिर गिदिर लेक्सार मारिबा जानाय नङा ओंखायनो नोंथाङा केम्पेइन समाव जाखिनि खोथा बुंनाय बेफोरखौ मावफुंनो नाजा आरो दंबावो मिथिबाय दंबावो दिनैनि दिनाव जे 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ जे बिटिसिआनो होनो हायो दिनै स्टेटनिफ्रायसो फैबावदों बियो जाहोना मा नोंथांमोना दिनै बेफोरबायदिखौ होनो हाला नामा सिबिएसइ बर्डआ मा जागोन सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड ना मा आंथ' मोजांबो बुजिया नोंथांमोना इएमआसो मोनथिगोन बिखौ मिथिबाय इएमआसो मोनथिगोन मानोथो दिनैसिमबोलाय बेफोरबायदियालाय जेबो मावनो हायाखै बिटिसिनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड ना मा साख्रि होलायनो हाग्राया मा जाखो बिलाय नोंनि बिटिसिआवनो दिनैहाय स्टेटआसो जुदि 3rd ग्रेडनि माबा साख्रिखौ होनो हादोंब्ला होमब्लालाय माथो बेसे पावार दङ जेबो गैया ओंखायनो ओंखारजोब आं माखौ बुंबाय थादों एक्स एनडिएफबिनि जायफ्रा इएम एमएलए एमसिएलए इउपिपिएलनिफ्राय सारेन्डार जा लाब गैया नोंसोरो बुंजाबाय थागोन खोनासंनांबाय थागोन ओंखायनो बेफोर खोथाखौ जुदि खोनासंनो बायोब्ला आं ओंखायनो नोंथांमोनखौ बुंदों जे इउपिपिएलनिफ्राय सारेन्डार जा ओंखार आबाद मावनानै जा लाब दं बेनिफिट दं नोंथांमोना साख्रिबो होफिननो हाया जिबनावबो मिस्टार फेरेंगा इउपिपिएल सरकारनि प्रमद बर' बिथांमोनाबो साख्रि होफिननो हाया प्रमद बर' सालायथोन बिथाङा आबसुनि जेसेबां माबाफोर दङ सालायनो हो ओंखायनो आं बुंदों बे इउपिपिएलनिफ्राय जेसेबां एनडिएफबिनि इएमनो एमएलएनो ओंखारजोब बिथांमोनजों दाथा नांगौब्ला एक्सट्रायैनो नोंथांमोनानो दैदेनगिरि आफादनि सानसे समाव आफादखौ नोंथांमोना सालायबोदोंमोन रायजो राजाया दा नोंथांमोनखौ जुदि ओंखारोब्ला सनमान होगोन आंबो होगोन अन्तत आंबो नोंनि खाथियाव थांना आथिं हमहैगोन फेरेंगा सार गबिन्दानि आथिं हमगोन आं आरो ओमफ्राय रन्जित बसुमतारीनि आथिं हमहैगोन आं नोंथाङा जुदि रन्जित बसुमतारीया इउपिपिएलनिफ्राय ओंखारोब्ला रिजेन जुदि होयोब्ला फेरेंगानि गलाम बा आथिं हमहैगोन आं नैबे अफिया लाजिया बिदिखौ मिथिबाय नोंथाङा साख्रिबो होनो हाया बा माबा मोनसेबो होनो हाया ओंखायनो बादो रिजेन हो गेलेथोन इउपिपिएलआनो बावहाय सोरबा गेलेथोन मेल्ला मानसि दं नोंनि जायगायाव रावबो गेलेग्रा मानसि गैया बे आबसुफोरनि गेलेगोन आबसुफोरखौ गेलेनो हो सालायथोन बिसोरो दा सालाय मानो रिजेन होनायनि खारन दङ नोंथांखौ आं रिजेन होनायनिबो नोंथांमोननियाव पावार गैया नोंथाङा जेरैबायदि खोथा बुंदोंमोन बेफोरबायदिखौ मावफुंनो हाया आरो प्रमद बर'आ नोंसोरखौ बेफोरबायदि मावनायनि खाबु होआ खारन नों सासे एक्स एनडिएफबि
नोंनो मा चान्स होनो होआ प्रमद बर'नाव मोनसे नैबे नालेंखरा बे नालेंखरा बिनिया NDBखौ एक्सट्रा मिथिबाय नोंथांमोना बेखौनो बिराद इसोर बायदि मोनथारदोंमोन ना रन्जित बसुमतारी मोना दिनैहाय बिथां प्रमद बर' नङाला जोंनि आंहा ओंखामानो गैथारला बे सिस्टेम जाना दं उफ्रिया थांना दं प्रमद गैयाब्लाबो सोरबा हाग्रामा गैयाब्लाबो थांनानै दं मोनजायाखै बिथांमोननि जों जेबो जायाखै नोंथांनिबो जों जेबो जायाखै थांनानै दं संख्रि बानलुजों जानानै जों थागोन मिथिबाय सोरबा सासे नङा सोरबा सासेया जोंखौ रायजो राजाया अनसायगोन आरो नायगोन आंहा बे मोनसे फोथायनाय दं थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोबां खोथा बुंबाय गोबां गोलाव खोथा बुंलांबाय नोंथांमोननि गेजेराव जुदि माबा मोनसे गोरोन्थि खोथा बुंदोंब्ला आं बर' रायजो राजानाव आं क्षमा बिदों जय बर' हारिनि